थांनाय 22 एप्रिलनिफ्राय इउबिपिअनि मोनसे हानजाया फैगौ 2 मे आरो 7 मेआव जानो गोनां पन्चायत बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिटिआर बायजोआव थानाय गं 22 जिल्लानि सिङाव थानाय जिल्लानि दैदेनगिरि, दखरानि दैदेनगिरि, रायजो राजाफोरजों लोगो हमलायनानै सावरायलायदों। बिथांमोननि थांखि नोजोर बायदियै दिनै गलाघाट जिल्ला सुरुपथार समस्तिनि सानजा धोरसिरि दखरा बरदुबि रंजासालियाव गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव गुवारै सावरायलायो। गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी बिथांनि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो। प्रथमे আমি সমগ্ৰ অসমবাসী সন্মিলিত সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ তৰফৰ পৰা শেহতীয়াকৈ অসমীয়া নৱবৰ্ষ তথা ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আগন্তুক যি পঞ্চায়ত নিৰ্বাচন সমগ্ৰ অসমত অনুষ্ঠিত হ'বলগীয়া তাৰে প্ৰথম পৰ্যায়ৰ যি পঞ্চায়ত নিৰ্বাচন 2 মেত অনুষ্ঠিত হ'বলগীয়া নিৰ্বাচনৰ সম্পৰ্কে আমি সংযুক্ত বড়ো গণমঞ্চই ইতিমধ্যেই অসমৰ প্ৰতিখন জিলাত থকা আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টি তথা মিত্ৰজোঁটৰ সমৰ্থিত প্ৰাৰ্থীসকলক আমি সমৰ্থন জনাই আমাৰ অসমৰ ৰাইজক আমি আহ্বান জনাই আহিছোঁ আৰু এই মৰ্মে আজি গোলাঘাট জিলাৰ অন্তৰ্গত সৰুপথাৰ বিধানসভা সমষ্টিৰ গেলাবিল গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত এই বৰদুবিৰ ৰাজহুৱা ৰংগমঞ্চত আমি গেলাবিল গাঁও পঞ্চায়তৰ বিজেপিৰ সমৰ্থিত প্ৰাৰ্থীসকলক বা প্ৰেমভাগ গাঁও পঞ্চায়তৰ যিসকলে বিজেপিৰ সমৰ্থিত প্ৰাৰ্থী তেখেতসকলক সমৰ্থন জনাই আমি তেখেতসকলৰ কেনেকৈ আমি জিকাই নিব পাৰোঁ তাৰ বাবে আমি এটা সজাগতামূলক সভা এটা সংযুক্ত বড়ো গণমঞ্চে অনুষ্ঠিত কৰিছোঁ। এই সভাত আমাৰ উপস্থিত আছে আমাৰ কেন্দ্ৰীয় মাননীয় সভাপতি মনোৰঞ্জন বসুমতাৰী ডাঙৰীয়া, সভাত উপস্থিত আছে আমাৰ সাধাৰণ সম্পাদক পীতাম্বৰ প্ৰমুখ কৰি মিচিং অট'নমাছ কাউন্সিলৰ এগৰাকী কাৰ্যবাহী সদস্য মলেন্দ্ৰ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আছে। ইয়াত উপস্থিত আছিল ঠেঙাল কছাৰী স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ এগৰাকী সদস্য হিৰণ্য বৰা ডাঙৰীয়া উপস্থিত আছে। আজি খুব এটি গাম্ভীৰ্যপূৰ্ণ আৰু আড়ম্বৰপূৰ্ণ অনুষ্ঠানত আমি এই সভাখন অনুষ্ঠিত কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু আমি এই সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে পুনৰবাৰ আহ্বান জনাইছোঁ সমগ্ৰ অসমবাসীক যে আগন্তুক যি পঞ্চায়ত নিৰ্বাচন এই পঞ্চায়ত নিৰ্বাচনটিও যাতে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ নেতৃত্বাধীন যিসকল বা তেওঁলোকৰ সমৰ্থনত যিসকল সদস্যই প্ৰতিদ্বন্দ্বিতা আগবাঢ়িছে সকলোকে আমি বিপুল ভোটত জিকাই নিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি সকলোকে সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ তৰফৰ পৰা আমি আহ্বান জনাইছোঁ। दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनिफ्राय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे बरदुबि ओनसोलाव जोङो फैगौ जि पन्चायत बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै गलाघाट जिल्लानि गुबुन गुबुन दखरानि दैदेनगिरिफोरजों जों सावरायो। जिहेतु गलाघाट जिल्लायाव रायजो जानाय बर'फ्रा गावनि जौगाथायनि थाखाय पन्चायती राजजों लोब्बा थानाय आरो पन्चायत बेबस्थाया जिहेतु बे ओनसोलाव रायजो जानाय बर' सुबुंफोरनि जौगालुनि जि ग्रासरुट लेभेलनि हाबाफारि बे हाबाफारिखौ मावो। बेनिखायनो गलाघाट जिल्लायाव रायजो जानाय बर'फ्रा पन्चायत इलेक्सनखौ खोब मैखोमै बाहागो लायो। जोङो मिरु आफाद हिसाबै गलाघाट जिल्ला आरो दखरानि जि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै मोनसे थिरांथायाव लादों जे फैगौ जि पन्चायत बिसायख'थि बे पन्चायत बिसायख'थियाव बिजेपि आरो बिनि लोब्बा जि दलफोर बे दलनि बिजाथिफोरखौ देरहाहोनायनि थाखाय खामानि मावनो आरो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु आसामनि गासैबो जिल्लायाव रायजो जानाय बर' फिसाफोरखौ जायफ्रा पन्चायतआव पन्चायत बेबस्थाजों लोब्बा थानाय बे बिथांमोनखौ फैगौ पन्चायत बिसायख'थियाव बिजेपि एजिपि आरो बिनि लोब्बा दोलोफोरनो जि बिजाथि बे बिजाथिफोरनो भट होनो खावलायदों आरो गलाघाट जिल्लायाव रायजो जानाय गासैबो बर' बिमा बिफा रायजो राजा आइ आफा बयखौबो जोङो खावलायगोन जाहाथे नैबे जि 2 मे बे 2 मेयाव जानो गोनां पन्चायतनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिजेपि आरो बिनि लोब्बा जि दल बे दलनि बिजाथिफोरनो भट होयो। गुबै थांखिया जोंहा मोनसे इस्यु दङ। बे इस्युआ जाहैबाय बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय जि बर'फोर बे बर'फोरनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा दाबि खालामबोबाय थानाय जि बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाय बे बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि जि आबुं दाफुंनाय बिनि गामि सिनायथि
बियाब दानाय आरो बेखौ पन्सायतसिम इलेक्सनसिम लांनानै बेखौ आबुं महर होनाय बे आबुं महर होनायनि सायाव जों हाबा मावबाय थादों आरो जिहेतु आसाम सोरखारा बेखौ मावफुंनानै होनायनि जोंनो बाथ्रा होदों आरो बिनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि जि आद्रा थालांनाय जायफोर दफा बे दफाफोरखौ मावफुंनानै लानायनि बाथ्रा दङ जोंनि बर' रायजो राजाफोरनि जौगालु जि हाबाफोर बे हाबाफोरनि सायाव जिहेतु बिथांमोना हाबा मावनायनि जोंनो बाथ्रा होदों गतिके बे गासैखौबो नोजोर होनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा बर' रायजो राजाखौ बिजेपि आरो बिनि जि लोगो दलफोर बे दलनि बिजाथिफोरनो भट होनो थाखाय जोङो थांखि लादों जोङो इतिमध्ये सेथि जि 2 अक्ट'आव जागोन नि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै गलाघाटआव जोङो फैदों गाबोन डिब्रुगड़ आरो चराइदेव बे मोननै जिल्लायाव जों थांगोन बिनि उनाव नैथि जिथु 7 मेयाव जानो गोनां जि बिसायख'थि बिनि थाखाय जोङो लवार आसामाव थानाय जि बरपेटा धुबुरी बेनिफ्राय बङाइगाव गवालपारा गुवाहाटी दरं बेफोर ओनसोलाव थाखाय जोङो दावखोलांगोन।